जों जागाना लायखा डेट हिंगे 16 तारीख जानुवारी 2023 खना हंगा हंगा चिनी देशिया तंफिरो खनाव हंगा हंगा जों 44टा ब्लॉक नि खरकटाम खलायै 12टा डिस्ट्रिक्ट नि खरंनै खलायै जों रिंखा जों अब अर्जेंट मीटिंग बरनो मारिंखा ताम हिमालय बरनो जों क्लास खाइ रहनानि नांनाय ब ब्लॉक बुसुक बरक फायनाय ब डिस्ट्रिक्ट नि बुसुक बरक फायनाय गारि बुसुक नांनाय अबनि क्लास खाइ रहनानि बागिनो तै वॉलंटियर्स बमहायके अब बरो गाइड खाइ फायनाय अबनि बागिनो बरनो रिंजाखा खनाचिनि खुमुलुं नारवाय हलो 11टा समय खनानि के मीटिंग बुसकांनि 16 तारीख नि जनसभा नथै चिनो जनसभाओ बरक बेलाय खाइ बांनाय ताम हिमालय चिं जखन सेंट्रल कमिटी नि कॉन्फ्रेंस खलायो आप्रोसे जनसभा हायके बरक बांगि थाङो तिनि मीडिया नि बिसिंति सानानि बुसुङो चिनि बुरिरो जतन नरक रेडी इंदि बुसकां जानुवारी 16 तारिखो 2023 चिनि जनसभा नाय जनसभाओ चिनि बुरिरो रिगनाय चिनि ट्रेडिशनल ड्रेस गाननाय चिनि मालारो टंखे मालारो गाननाय नरक जतन फायबायदि जों अरबो बुसकांबो जों अबनो जों बुरिरकनि फान मा फुनुंनाय बाहायतांनि फान फुनुंनाय हिमालय बुसकांनि इलेक्शन गाना हिनि फान फुनुंनाय हिनि सामानि को गया ताम हिमालय चिनि ग्रेटर त्रिपुरालैंड मानानि नांनाय ग्रेटर त्रिपुरालैंड उनखा चिनि नेक्स्ट जेनेरेशन जों मोथां कलांनानि चिनि आइडेंटिटी क्राइसिस नो जों रक्षा खायनानि नांगौ जों आलादा राज्य नांगौ बुबाग्रानि वारियर्स बुबाग्रानि जे तिप्रा मथानि बुरि बदलनि नाय आव तिप्रा मथानि बुरि बदल अमसकी सांगा अब कासे इतिहास उठुन जे अमहायके जे मेगा मास गैदरिंग TWF अमहायके खलायनानि त्रिपुरा राज्य अमहायके बुरि रक नखरियाखौ त्रिपुरा राज्य कापिनानि नांनाय चिनि बुरि बुखुकसं TWF जे बुबाग्राना हामजानाय बुबाग्रानि वारियर्स नरक जतन अरो मेगा मास गैदरिंग फायबायदि हिनिनाय नं थानि कब मुंनारगो जों खनातो मीटिंग खाइ साइ रहनाय नं साबो बमहायके फायनाय ब ब्लॉक ब डिस्ट्रिक्ट बमहायके फायनाय जों खना साइ रहनाय बसक रक बरक कुथुमनानि टारगेट नाजाक जों तो टारगेट अब मुसुकनि सिसिया हायपानो जों मोटामुटी आइडिया खाइ सानानि हिंदानखाय 20,000 ले बरक नाय ते बांफान मन बुरिरक सिमिदा फायनाय बुरिरक कारण तांके बुरिरक सिमिदा फायनाय नि नंगसंका कारण तांका अब तो बुरिरकनि जनसभा बुरिरकनि मास गैदरिंग चलारंनि तम तिप्रा मथानि मास गैदरिंग बुरिरक थांनि आबैया बुरिरक थांग आरो आर चिनि जे बुरिरक मास गैदरिंग चलारक फायमै आबैया चलारक फायमानाय चलारक तंनाय तब कोन बुरिरक मात बेग लायनाय हासि खुमुलंनि बमात तो सायजाक खुमुलंनि सिंडिकेट मात कुनु फाटारनि गेस रक एफ्रक दं जों फाटारनि गेस काय जों गरै बुबाग्रा जे सामानि चिन बुरिरक स्पीच नारनाय तै बुबाग्रा चिनि स्पीच नारनाय बुबाग्रानो चिनि जत्त पक नारनाय बुबाग्रानो चिनि स्पीच जे प्रधान वक्ता बनो चीफ गेस्ट बनो 16 तारिख कयटान सिम चेंगानाय 16 तारिख जों 11टा सिम चेंगिरिने 11टा हयते 4टा जरा पूरा त्रिपुरा सारा त्रिपुरानि फैमिले सारा त्रिपुरानि मेगा मास गैदरिंग जनसभा सारा त्रिपुरानि सेंट्रल कमिटी जनसभा